गिबियावनो मद'बिलि दख'रा बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। मद'बिलि दख'रा बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो बोसोराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जायफोर फरायसा बिथांमोना दख'रानि सिङाव सेथि थाखोआव उथ्रिसारो बिथांमोनखौ बरायबाय थानाय जायो। बे लेखायैनो देग्लायनि 2020 मायथाइनि जा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव दख'रानि सिंनिफ्राय गासै सा 23 फरायसाया गिबि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बिथांमोनखौ दख'रा आफादनि जानानै बरायनाय हाबाफारिखौ दिनै 16 आगस्ट जोंनि दख'रा आफादनि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जों दख'रा आफादा मोनसे थांखि लानानै खामानि मावदोंमोन, जा मिशन 15। जों दख'रानि सिङाव थानाय जोबोर खम फरायसा दं जोंनि दख'रानि सिङाव, गासै सा 25 फरायसाफोर दंमोन मेट्रिक होग्रा। बेनि गेजेराव जों सा 15 फरायसाखौ बर' बिजोंनि फरायनाय बिथांमोनखौ जोङो दख'रा आफादनिफ्रायनो फोरोंथाय होनाय जादोंमोन आरो बिथांमोननि गेजेराव जों गासै सा 9 फरायसाखौ उथ्रिसार होनो हादोंमोन। बे लेखायै जों बिथांमोनखौ दिनैनि बे हाबाफारियाव बरायनो सानदों आरो। आं भकतपारासिमफ्राय खनबासो फैबाय। बे मोदैगुरिसिम माने दिनैसो सेथि बार आरो जायगाखौ खोनादोंब्लाबो बेबायदि फैनो खाबु मोनाखैमोन। नाथाय दिनै मोदैगुरि दख'रा आबसुनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो बिथांमोना आंखौ हांख्रायनाय आरो बे मोनसे मोजां खाबु नोंथांमोनजों लोगोसे बेबायदि गोथार हाबाफारियाव बाहागो लानो मोननायनि थाखाय आं दख'रा आबसुखौ गिबिसिनथारावनो आं साबायखर बावबाय। दिनैनि बे मुंख्लं सान फालिनायनि गोथार हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोदैगुरि दख'रा आबसुआ जि जोंनि माहारिनि मोदैगुरि ओनसोलनि जोंनि सुबुं सम्पद, जायफोरा जोंनि गौरब, जायफोरा जोंनि इयुन, बिथांमोनखौ बेबायदि सायख'नानै बरायनायनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां बिथां दख'रानि आफादगिरि आरो लोगोसेनो दिनैनि बे गोथार हाबाफारिनिबो आफादगिरि नेहाथारि, दिनैनि बे गोथार हाबाफारियावहाय बाहागो लानो हानाय मोदैगुरि गोजौआरि गेजेर फरायसालि गोजौआरि गेजेर फरायसालिनि जोंहा बिथां मानगोनां फोरोंगिरि, गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, लोगो फोरोंगिरि आरो दरं जिल्ला ट्राइबेल संघनि जोंहा बिथां मानगोनां नेहाथारि आरो लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियावहाय बाहागो लानाय बे ओनसोलनि गुबुन गुबुन मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे आंनि मानिजाथाव मान सन्मान मोननो समायग्रा बिमा बिफा नोंथांमोन, लोगोसेनो आंनि अनजाथाव गथ'फोर बायदि आंनि फंबाय बिनानाव आरो बेयावहाय बाहागो लानाय जायखौ जों दिनै मोनथिनानै गावखौनो बर' महरैहाय बा सासे बर' आइजो हिसाबै बिमा हिसाबै गोग्गानाय मोनदों जे जोंनि गासै दुलाराय बर'फोरनि गेजेराव मोनदों 6थि पजिशन मोनदों। 6थि पजिशन मोननानै नोंथांमोननि जायगाया बयजोंबो मोनथिजादों आरो जोंनि उदालगुरियावहाय 2थि पजिशन मोननो हादों। 2थि जिथु पजिशन जों जेरै बुङो टप 10 टप 20 होनना बुङो, बयबो बेबायदि गथ'फोरखौ नायनो लुबैयो आरो बेबायदि गथ'खौ लोगो मोननानै आंबो गोजोनदों आरो आंनिफ्राय बरायदों। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आङो आखौबा नोंथांमोनखौ कंग्रेचुलेसन होदों। नोंथांमोननि फैबाय थानाय इयुना मोनसे मोजां इयुन जाथों। जेसेबांखिनि जेंना जेंसि फैयोब्लाबो जाहाथे जों सौसिनानै गोजोन मोनसे मोजां इयुन आरो जों साफा गावखौनो सासे गोग्गोम आइडियेल आदर्शबान सुबुं हिसाबै जोंनि बर' समाजाव गायसनना लाखिनो हायो। बे आंनि आफा इसोरनिसिम आरज गाबनाय थाबाय। आंहा एसे माने सन्देह दं आरो दायो, बयखौबोथ' आङो बिमा बिफा होनदों, नाथाय बयबो सेंग्रा सिख्लासो। दा बेखायनो आं सानदों फ्राय आंजोंनो समान माने बैसोनि आरो, नाथाय आंहा गथ'आ दासो 7 बोसोर आरो। नाथाय नोंसोरथ' खाफाल गोनां, दानि बेबायदि मोनसे मुगायाव जे जोंहाथ' मोनसे गिनाय फैयो, बैसोरनि समावबा बोरै जागोन नङासै ने? बै समावहा दाथ' नै गोबां बिमा बिफाफ्रा बुङो आरो मेट्रिक खालामो ओमफ्राय जोंनि गथ'फ्रा बोरै जागोन, गावखौनो मोनसे डिसकारेज जायो। खारन मेट्रिक बायदि बा हायार सेकेन्डारि बायदि रिजाल्टनि जिथु मान सन्मान मर्यादा बयबो खोनासंनो लुबैयो, बयबो हास्थायो। बेबायदि मोनसे थासारिया
बै समसिम थाहैनाय नंला खोमा बयबो मोनसे सन्देह जायो जेखि जादोला नोंथांमोना जाबाय जोंनि मा होनना बुंगोन जोंनि बर' समाजनि बे ओनसोलनि लामा दिन्थिगिरि खालामहोनो हाबाय आं गोबां साबायखर बावदों आरो बेबायदि नोंथांमोना गावनि गथ'फोरखौ माने बायाजासे नेग्लियाजासे जोथोन लागोन बे आंनि खावलायनाय आरो आं गोजोननाय मोनदों जे मोदैगुरि गोजौ आरो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि नोंथांमोनखौबो लोगो मोननानै नोंथांमोननि गौरब नोंथांमोननि नाजानाय नोंथांमोननि हास्थायनाया दिनै जाफुंदों दखर आबसुखौ आं साबायखर होदों जे मिशन 15 मोन आं गोसोखांदों जोंबो स्कुलाव फोरोंगिरि हिसाबै देग्लाय मोनसे मिशन लादोंमोन जोंनाथ' सरकारि स्कुल नालाय गथ'फ्रा खोब माने मा होनना बुंगोन बेखौ बिल' एभारेजनि गथ'फ्रा एडमिशन लायो दा बेनिखायनो जोंना माने पार्सेन्टेज पास पार्सेन्टेजखौथ' जों गोसो होनो गोनां जायो जे बेसेबां माबायदि फोरोङोब्ला बोरै गथ'फोरखौ जोङो माने जोथोन लायोब्ला बिसोरो पास खालामनो हागोन जोंहा टारगेटआ बेसो जाहैयो आरो जोङो बेसेबांखिनि गथ'फोरखौ फार्स्ट डिभिजन हरनो हागोन पजिशन माने लाहोनो हागोन बेसेबांखिनि गथ'फोरखौहाय जोङो टप 10 आव हरनो हागोन 20 आव हरनो हागोन बेखौ जोङो साननोनो माने सिमाखौनो मोनहैखाया दा बेबायदि धरननि गथ'फोरखौ जोङो फोरोङो अब्लाबो जोङो देग्लाय मोनसे मिशन लादोंमोन मोनथाम स्टेजाव जोङो सायख'दोंमोन गथ'फोरखौ जायफ्रा माने फार्स्ट डिभिजन लाना पास खालामदों मिशन 20 जायफ्रा सेकेन्ड डिभिजन मोनथामा बिसोरखौ मिशन 50 आरो माने जायफ्रा जेसेबां माने गोसो गोनां आरो गोसो गुदुं बिसोरखौ जोङो लेंनानै खनथाम मिटिं जिरायदों जोङो देग्लायनि बोसोरावहाय टप 20 बा मिशन 20 नि गार्जेनफोरखौ लाना खनसे जिरायबाय 11 जना 14 जन फैदों आरो गार्जेनफ्रा माने फैजोबा सासे सानै बेबायदि फैयो 100 टाइम्स 10,000 टाइम्स जोङो बुंगोन बुंनायाव जोङो मेंग्लिया फोरोंनायाव जोङो मेंग्लिया जोथोन लानायाव जोङो मेंग्लिया नाथाय फरायग्राफोरा जुदि गोसो होआब्ला बिमा बिफाया जुदि फोरोंगिरिफोरखौ जुदि क'अपारेट खालायाब्ला जोंनि मिशनफ्रा माने जों फेलार जायो दा बेनिखाय आं गोजोनदों दिनै गासै गथ'फोरनि गार्जेनफ्रा फैदों नोंथांमोना जे गोसो गोनां गथ'खौ लानानै नोंसोरनि अननाया नुजादों नोंसोर जे गावनि गथ'खौ अनो बेयो मोनसे दिनै नोंनि गथ'नि सायाव नोंनि अननायनि दिन्थिनायनि मोनसे सिन बियो